हेलो लोगोफोर नोंथांमोना दा मोनथिखाबाय जोंहा बयनिबो फेभरेट सिंगार जोंनि असमनि टप जुबिन गार्ग बिथाङा बे माबायाव गैला थैनानै थांबाय बिथाङा सिंगापुरावहाय बिथाङा थांदोंमोन बेफोरबायदिनो दा जोङो निउसाव थैनायखौ जों खोनानो मोनबाय बिथाङा ओजानो दोङो जे असमाव सफैयाखै गोथैया माला सफैगोन बेखौ मोनथिला गोथैया सिंगापुरावनो दोङो दा बिथाङा मा बुंबावनो जोबोद दुखु नांदों आरोना बिथाङा थैनानै थांबाय दा मानसिनि जिउ दिनै दोङो गाबोन गैया मा बुंबावनो ना सबनिबो फेभरेटमोन जुबिन गार्ग बिथाङा आंनिबो फेभरेटमोन गोबां मोजां मोनोमोन मानसिया गोबां हाजार लाख फेन दङ बिथांनि दा गोबां मानसिया दुखु मोनदों दा जों गासिबो आर'ज खालामो बिथाङा थैनानै थांबाय सोरगोआव आलो गोजोनै माबायथोंसै जायगा मोनहैथोंसै जों बेखौनो आर'ज खालामो आरोना दा बिथांनिसिम जों बेखौनो बुङो बिथाङा जेराव दोङो बेयावनो सोरगोआव आलो गोजोनै जायगा मोनहैथोंसै ना लोगोफोर दा जोङो निउसखौ नायनोसै बे बिथाङा बोरै थैखो माने माबा मोनसे खालामदोंमोन आरोना बियो नोंथांमोना फट'खौ नुखादों आरो बियो थैनायनि सिगां सिंगापुराव थांनोसै होननानै मोनसे लाइभ भिडिअ होदोंमोन दा नोंथांमोना नुखादों दा बे थैनायनि बागै सासे सिस्टारा जोबोद गाबै माबा बाथ्रा बुंदों दा बे निउसखौ नोंथांमोना फार्स्टआवनो नायग्रोना लाबानो जाबाय आरोना दा बयनिसिमबो फिन खेब बरायहरबाय जायफोरा चेनेलाव गोदान साबस्क्राइब खालामदो भिडिअखौ शेयार खालामना हो हाजारसे कमेन्ट खालामनानै दा बाव आरोना दा जों नायग्रोना लानोसै निउसखौ State 52-year-old, he was so enterprising. He had so many plans for Assam. Iman kini korile kuno manue tak okoman je tar rest lage tak je okoman space lage kuno nubujile ki dorkar asil tati scuba diving koribole kele nisile tar ga bhal noy kele nisile muk mari pelaleo jailot bhorai dile moi kom etu kotha tar ga bhal noy tak kele nisile aru tar heart kon iman kumol ki gutte bondhu burok gutte manu burok iman bhal paisile okoman manue tar kotha nababile ne মোক ইমান এনকাৰেজ কৰিছিলে মোৰ কিতাপ লিখা হি ইমান এনকাৰেজ কৰিছিল মোৰ লগত এটা বেলেগ আছিলে মোৰ বন্ধু আছিলে মোক সন্মান দিছিলে মোৰ লগত যিটো বন্ধ সেইটো মই কাকো দিব নোৱাৰো কেতিয়াও জীৱনত কাৰণ মোক সন্মান দিছিলে সন্মান দি পেলাই মোক মোৰ বন্ধু আছিলে মই এইবোৰ মিউজিক এইবিলাকৰ কথা পাতিছিলোঁ তাৰ লগত সি মোক কিমান ষ্ট্ৰেংথ দিয়ে দুখৰ টাইমত কিমান ষ্ট্ৰেংথ দিয়ে মোক কিমান ষ্ট্ৰেংথ দিয়ে সি কৈছিলে কিন্তু যে মই যদি মোক মানুহ এজনে ইয়াতে খুব ভাল পায় যদি মই মৰি যাওঁ ইয়াতে এইবোৰ কথা পাতি থাকে এসপ্তাহ গুৱাহাটী মোক ফোন দিব কিন্তু এইটো কথা হ'ল নেকি ই 52 মই কথাই কৈছিলোঁ তুমি 95 ইয়াৰ্ছৰলৈকে দিয়াবা এইবোৰ কৰি একো লাভ নাই সি গাটো তাৰ ভাল নাথাকে কি কাৰণে স্কুবা ডাইভিং কৰিবলৈ নিছিলে ইহঁতি কোনে এতিয়া আনচাৰ কৰিব সদায় মই তাক কওঁ তুমি ড্ৰিংক নকৰিবা তাৰ গা ভাল নহয় তাক কেলে নিছিলে আৰু তাৰ হাৰ্টখন ইমান কোমল কি দৰকাৰ আছিল তাহাঁতি স্কুবা ডাইভিং কৰিবলৈ কেলে নিছিলে তাৰ গা ভাল নহয় কেলে নিছিলে মোক মাৰি পেলালেও জেলত ভৰাই দিলেও মই কম এইটো কথা তাৰ গা আমাৰ ইমান ডাঙৰ এটা লছ হৈছে গোটেই ষ্টেটখনৰ 52-year-old, he was so enterprising. He had so many plans for Assam. ইমান খিনি কৰিলে কোনো মানুহে তাক অকমান যে তাৰ ৰেষ্ট লাগে তাক যে অকমান স্পেচ লাগে কোনে नुखाबाय नोंथांमोना दा जोबोद दुखुनांथाव मा जायोबा बिनि गाबै बुंदों आरोना बाथ्राया बुस्थुआ बेफोरबायदि माबा खालामनो लांदोंमोन आरोना बे सिंगार नालाय जेथिं मेथिं माबायो इनभाइट खालामो बिथांखौ दा बेफोरबायदिनो बिथांखौ इनभाइट खालामबाय सिंगापुर मुम्बाइ कलकाता दिल्ली गासैबो बिथांखौ इनभाइट खालामखायो मानो होनबा टप नाम्बार नालाय जोंनि असमनिनो टप फेमास बेनोमोन दा बिथाङा थैनानै थांबाय गोबां बलिउडनि सिंगारफोराबो बिथांखौ माबा खालामदों
बेफोरबायदिनो प्रार्थना खालामदों जे बिथाङा आलो गोजोन संसाराव रायजोआव जायगा मोनहैथों होननानै जोंबो बेखौनो खालामबाय मानसिनि जिउ दिनै दोङो गाबोन गैया नङा होनब्ला लोगोफोर दुखु मोनदों नायनानै आं बिराद मोजां मोनोमोन बिथांखौ बर' जोना एसामिस जोना हिन्दी जोना गासै लेंगुवेजनि भाषाखौनो बिथाङाबो रोंगौमोन बिराद मोजां मोनोमोन बिथांनिखौ गोबां बलिउडनि समावबो बिथाङा जायगा मोनदोंमोन आरोना क्रिस 3आवबो बिथाङा दङमोन माबायाव गानाव माने बेफोरबायदिनो दंमोन ओमफ्राय बेफोरबायदिनो गोबां बलिउडनि एक्टर एक्ट्रेसथ' बियो कमनखा बेफोरो लोगो मोननाय माबानाय सिनायजानाय माबानायखा ना टप नाम्बार नालाय दा बेनो आरोना मानसिनि जिउ दिनै गाबोन गैया बेनिखायनो मानसिया इन्जयबो खालामबाय आरोना गोबां इन्जयबो खालामलांबाय बिना मोनसे बेमार दंखायोमोन माने इनि हार्टआ दुरबलमोन आरोना सिगाङावनो थैनो लागामोन बिथाङा गोबां बेफोरबायदि गान रोजाबबाय थानायावनो स्टेजआवनो बियो गोलैदोंमोन बिनिफ्राय किबा करि हामदोंमोन बियो हस्पिटालाव थांनानै दा बियो बिनि हार्टआ बेया माबा दुरबल जाना दङ आरोना दा बे माबा मोनसे जाबाय बे दैफोराव माबाबाय बेयावनो बिथाङा थैनानै थांबायनो आरोना दा मा बुंबावनो बेनोसै लोगोफोर निउसखौ नुनानै दुखु मोनबाय शेयार खालामना होदो बिथांनिसिम नोंथांमोना प्रार्थना एसे गाबनानै कमेन्ट खालामना हरदो आरोना दे अब्ला दिनैनि भिडिअ बेखिनिसै नेक्स्ट आपडेट लोगो मोनगोन बाय